Hello friends, welcome back to my channel. नोंथांमोनखौ बयखौबो आं चेनेलाव फिन खनसेबो बरायबावबाय। So आसा खालामो आं नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय नै दायो जोङो मोनसे प्रग्रामाव थांनो ओंखारदों। ओमफ्राय आङो बे भिडिअखौहाय न'निफ्राय ओंखारबोनानैसो बानायबाय आरो। So जोङो मा प्रग्रामाव थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो। प्रग्रामाहाय जोंनि खाथियावनो, बेखायनो जों थाबायनानैसो फैदों। खाथियाव माने जोंनि गामियावनो आरो। ओमफ्राय जोङो दायो थांगासिनो दङ। बेयो मोनसे मा होनोमोनलाय गियान धर्म समाज ना मामोनलाय आगै? नंगौमोन ना? मोजां मिथिबावा। ओमफ्राय गियान धर्म समाजनि मोनसे माबादों आरो प्रग्राम। नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो लोगोफोर। थौदो बिदिबा जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। ओमफ्राय नै आंजों बिराद साइज सिख्लाफोर दङ दे, आं नोंसिनि देखायनो र'। माइबा दसेनो खारो दे, माबा मोनसे होनना हो। आब'नि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना हो आरो शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय। कमेन्टबो खालाम। ओमफ्राय आङोथ' मा होनो रिप्लाय होखायोना गासिनोबो। आं कमेन्ट रिप्लाय होनो बिराद मोजां मोनो। ओमफ्राय जोंजों दायो मा होनो महिलाफोरबो थांफागोन, बुरैफोरबो। बिसोरजों नङाबा जोंना जेबो खामानियानो जाया। ओमफ्राय नायलांबाय थादो आरो नोंसोरो। जोङो दुब्लि बारिजोंसो फैबावो। दुब्लि बारिजोंसो फैदों। बिजिथार मबाइलाव। दंफां हाग्रामाफ्राव नारें गायदों। नारें खमलामोन न' आगै गायनाया? खमला बागान बानायदों बेवहाय। ओमफ्राय दिनै बेखौ बेखेवगोन आरो। बेखेवखांबाय लांबाय जों दासो मोनदों। बेखेवखांबाय हनै। दायो फुङाव बेखेवदों, ओमफ्राय जों फैयासै ना। प्रग्रामा बारा गिदिर नङा होमबाबो फैबाय आरो गामियाव खाय नायनो होनलायबावसो। नाय सोरबाफोर बेरायनोबा बेरायनो फैनो हागोन। बेखेवखांबाय लांबाय, ओमफ्राय जोंहा फैनाया लेट आरो। हाबनोसै जों जिरायना थायोथ'। मिनियोसो फै। मादैया दखान लाबोदों? बेजों लामा जागोन लोगोफोर उनावहाय। दासो बानायहांदों। मानसिफोर सानैबो बेरायनो थांदों हाजोजों। ओरैहाय दैजिमा थांग्रा लामा बानायगोन। दैजिमा सुरंग बेरायनो थाङोबाथाय। रोजा रोजा साबायखर बावो। बिथाङा जाहैबाय sonali Basumatary। बिथांखौ गांसे आर'नाइ बावनो जों आवगायबाय। बिथाङा बेखौ नाजावदों। हाबाफारि मोनसे बिथाङा नाजानायाव बिथांनि सानखांथिया माने जिबायदि हाबाफारिनि मा होनो थांखि लादों मावलांनो, बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो उननि समफोरावहाय जाहाथे नैबे थांखि लानायफोरा जाफुंसारो, नैबे ओनसोला जौगाखाङो, बेवहाय बिथां बुंनाय बायदिनो हानायखिनिखौ जोंबो हेफाजाब होनो नाजागोन। नैबे समाव आङो साबायखर बावबाय। आरो नैबे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैयो
नंगौ जोङो थारैनो गियाना धर्मआवसो जोंनि गियाना थायो बिथांमोना लादों बे थारैनो मोजां जादों आरो बेखौ हेफाजाब होलांनो थाखाय नैबे ओनसोलनि साफ्रोमबो सोद्रोमाफोराबो हेफाजाब होगोन बेवहाय बाहागो लागोन बेखौ आं मिजिंथियो आरो दा जोंहा बेवहाय आइजो माहारि नोंथांमोन दङ आइजोफोर दङ आरो नोंथांमोना मेजर ओनसोलफोरजों बा NGOजों जिहेतु लोब्बा थानाय हिसाबै नोंथांमोना बयबो मिन्थिखायो जे जोंनि न'खराव जोंहा आइजोफोरानो गिबियै जोङो गिदिर बिबान लानानै न'खरखौ सामलायलांनो नांगौ जायो आरो बे सामलायलांनायाव धोरोमजों लोगोसे सोलोंथाइजों जोङो लोब्बा लाखिनानै मा होनो बिबान लालाङोब्ला खामानि मावलाङोब्ला इयुनाव माने न'खरफोरखौ जोंखांनायखौ जोंबो नुयो आंनिफ्राय नोंथांमोना बयबो रेडि गसंनानैसो जानांगौ डाइनिंआबो अबस्था गैथारा थाखुमायो लांगि दोननानै थांनोसै ओमफ्राय दसे लांसै ओंखाम जाखांनायनि माबा दंफां जिरायनोथ' बेयाव दसे जिरायलांसै जोंहा ओंखाम जानानै मेंदो ना दोमेलु लोगोफोर दायो जोंनो न'आव थांसै जानानै फैबाय ओंखामखौ ओमफ्राय लोगोफोराबो थांजोब्बाय ओमफ्राय दहाय फैनाय दुब्लिजों थांफिनसै जों ओमफ्राय लोगोफोर थेंक इउ स' माच जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बेनि थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ थाबानो लोगो मोनसिगोन बाय बाय